गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो आंनि एसपि बड' निउस चेनेलनि जानानै आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनानै दिनैनि फुंबिलिनि रादाबखौ फरायनो आं आथिखालाव आसा खालामो आंनि रादाब फरायनायखौ नोंथाङा जोबजासिम खोनासंगोन। दिनैनि रादाबखौ फरायदों आं मुस्रि प्रेमा नार्जारि। गले गले आसाम सरकारा नाङा फाङा लन लाबाय थानायखौ मोजां खामानियाव बाहायनो थाखाय हेड अफ चिफ कन्ट्रलार अफ इन्डियानिफ्राय गले गले बिथोन हरसेयावबो आसाम सरकारनि खुंथायाव थानाय बिजेपि सरकारा देहायाव नाङाखै होनना खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायदों। बेराफारसेथिं हेंथा हानजाफ्राबो गले गले सरकारखौ सावरायदों दि कंग्रेसआ 2002 मायथाइयावनो आसामनि सिनस्रि हाराखौ लन लानानै बुख्रुबलांजोब्बाय आरो जाय समाव बारग' गिबि मन्त्रि शरद चन्द्र सिंहनि समाव 400 कौटि, हितेश शइकियानि समाव 15,000 कौटि, प्रफुल्ल कुमार महन्तनि समाव 20,000 कौटि लन लानायावनो आसामा गोबां जालाखार बिलाखाराव जानो गोनां जादोंमोन। नाथाय दा 1,26,250 कौटि रां बावैसो समनि गेजेरावनो लन लानाया आसामखौ बबे लामाथिं लांनो नागिरदों बे बाथ्राखौ गोथौयै साननो नांगौ होनना बिथांमोना फोरमायो। आरो बेजों लोगोसे हेंथा हानजा बिथांमोना आसाम सरकारखौ नाङा फाङा रानस्रावना खुगा बन्द खालामनो नाजानाय, रिपारिं खालामनो नाङै न'फोरखौ रिपारिं खालामनायनि मुङाव कौटि कौटि रां खरसा खालामनायखौ गोख्रै बन्द खालामनो नांगौ होनना गोख्रै रावजों सोंखारियो। आरो बिथांमोना लोगोसे मुगैनाय दिन्थियो दि आसाम सरकारनिसिम मुगैनाय दिन्थियो दि बावैसो 22 आगस्ट खालि 250 कौटि रां लन लाखांनायनि उनावबो आरो फिन 1,000 कौटि रां 5 सेप्तेम्बर थामहिनबा फैगोन फोरोंगिरि सानखालि थाग-थिग जाखाजोबनाय बाथ्राखौ गोख्रों रावजों सोंखारियो। आरो बिथांमोना मुख'यो दि आथिखालाव आसामा बोसोरसेयाव लननि मुङाव 800 कौटि रां होनांनाय बाथ्राखौ रोखा रावजों फोरमायो। आथिखालाव सानै हाबा लानाय थासारिया समाजाव ओरैबायदि बांबोदों दि बेनि थाखाय आसाम सरकारनि गोथार बिधान सभायाव थांखि लाहैनो गोनां जाहैबाय। आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुङो दि सानै हिनजाव हाबा लानाय जाय बिलखौ सदनाव दैखांदोंमोन बेखौ 45 साननि उनावनो थिक थाक खालामनाय जागोन होनना बिथाङा रोखा रावजों फोरमायो। बावैसो साननिफ्रायनो आसाम सरकारनि नोजोराव गले गले मोनसे गामिनि बाथ्राया फैनायखौ जों नुनो मोनो। बे गामिनि मुङा जादों नलबारि जिल्लानि सिङाव थानाय घग्रापारा सार्कोल अफिसनि सिं बर्धनारा। बे गामियाव दङ बिमल डेका मुंनि सासे सुबुं नखरसेल' न'जों दाजानाय मोनसे गामि। आथिखालाव बे गामिया भारतनि मादावनो नखरसेल' थानाय गामि हिसाबै मुंदांखा जागासिनो दङ। मख'थावना दि बे गामिया नलबारि मेडिकेल कलेजनिफ्राय 1 किल'मिटार गोजानाव थांब्ला लामा गैयै बे दरसे गामिखौ बयबो नुनो मोनो। मैया 4 बोसोर बैसोनि सासे उन्दै गथ'खौ मासे मोसाया गोथाङै अरनानै लाना खारो। बे जाथायखौ लाना गामिनि सुबुंफ्रा फरेस्ट डिपार्टमेन्टखौ खौरां हरो आरो लोगो लोगो रायजो राजाफ्राबो फरेस्ट डिपार्टमेन्टजों लोगो नांनानै उन्दै गथ'खौ नागिरनो हमो। सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला धमपुर हाग्रा बिफाननि अफिसार बिथाङा उन्दै गथ'खौ प्राय गावनि न'निफ्राय 2 किल'मिटार गोजानाव मोनदों होनना फोरमायो। मैया 22 बोसोर बैसोनि सासे आइजोनि आदा खावख्रेबनानै आथिं आखाइ खाख्रबनानै 19 नं राजा लामायाव गारना गोलांनाय थासारिया ओनसोलनि सुबुंफोरखौ समखिखांहोदों। सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला बाथौ मुंनि एसपि बिथाङा जाथायसालियाव थांनानै गुफुर गस्लाजों गारनानै दोननाय गोथै देहाखौ लाबोनानै फोरमायो आइजोखौ बुथारनाय सिगां जिनाहारि खालामनाय जादोंमोन। बेराफारसेथिं मैया 14 बोसोर बैसोनि सासे फरायसुलिया गावनि टिउसन मास्टारखौ दानख्लाब सुख्लाब खालामनानै बुथारो। सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला टिउसन मास्टारा बै फरायसुलिखौ गोबाव समनिफ्रायनो आथोनानै गाग्लोबबोगासिनो दङमोन आरो जोबथायाव जेब्ला टिउसन मास्टारा भिडिअ रेकर्डिं खालामदोंमोन अब्ला फरायसुलिया गावनि टिउसन मास्टारखौ गोबौ हाथियारजों दानख्लाब सुख्लाब खालामना जायगायावनो बुथारना गारबोयो। बे जाथाया जायो थांनाय शुक्रबारै दिल्लीनि जामिया नगराव। सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला जामियानि बाटालामनि मोनसे 2 थाला गोनां बिल्डिंनि मोनसे खथानिफ्राय जेब्ला थै गबोदोंमोन अब्ला सासे सुबुङा आगस्तनि 30 खालार खालि बेलासिनि प्राय 2:15 बिथांमोनखौ फन खालामहरदोंमोन होनना पुलिस बिफाना सुलुंनि गेजेरजों फोरमायो। रादाब खोनासंगिरि नोंथांमोन, दिनैनि रादाबा एसेनोसै। अन्नानै आंनि रादाबखौ नोंथांमोना जोबजासिम खोनासंनायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ फिन जासि हरफिननानै आंनि गोदानथार एसपि बड' निउस चेनेलखौ नोंथाङा दिनैसिमबो साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै साबस्क्राइब आरो रादाबखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक आरो शेयार खालामनो थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय। एसेनोसै, गोजोन्थों।